हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनसिम गासैखौबो फिन खेबसेबाव दा बे समाव लेटेस्ट आपडेट्स लोगोफोर अरुणोदय 3.0 नि जोंहा गोदान लेटेस्ट आपडेट्स फैदों दा अरुणोदय 3.0 नि गोदान एप्लाइ जागासिनो दं लोगोफोर बेनिफ्राय जोंहा बिनि प्रसेसआ सोलिगासिनो दं दासिमावहाय आरोबाव बेजों लोगोसे जोंहा अरुणोदय 3.0 नि फरमाहाय सफैबाय लोगोफोर नोंथांमोना बिसिडिसिनि चेयारमेन ग्राम पन्चायतनि प्रेसिडेन्ट मेम्बारफोरनावहाय नोंथांमोना खबर लालायनानै फर्मखौ लायबानो जाबाय लोगोफोर फर्मखौहाय नोंथांमोना माबायदि साबमिट खालामनांगौ आं माखासे प्रसेसखौहाय नोंथांमोना खिन्थाहरनो सानदों लोगोफोर नोंथांमोना मिथिनानै लाबानो जाबाय दा नोंथांमोनाहाय भिडिअखौ स्किप खालामनानै नायो गोबाङानो बेनिखायनो नोंथांमोना माखासे खोथाखौ मिथिनो मोना नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामजासे नायलांबाय था आरो आंनिफ्राय गिबियाव नोंथांमोननिसिम फिन खेबसेबाव खावलायनानै थाग्रोबाय लोगोफोर गुरैयैहाय नोंथांमोना सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैफिन दंब्ला आरो दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजोबलायाखैब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायथारबानो जाबाय लोगोफोर जोंना फर्मआ नैबेनो अरुणोदय 3.0 नि फर्मआहाय बेबायदि जागोन दानिया नोंथाङा बेखौ माबोरै फिलआप खालामनांगौ आं खिन्थाहरनि लोगोफोर जोंहा फर्मआ बर'नि फैखादों जोबोद मोजां गोरलै प्रसेसजों नोंथांमोनाहाय बे फर्मखौहाय नोंथांमोना लिरनानै साबमिट खालामनो हागोन लोगोफोर दा बेवहाय नोंथांमोननि जाय एप्लिकेन्टनि नाम नोंथाङा जायनि नामै एप्लाइ खालामगोन अरुणोदयखौहाय दा बेवहाय नोंथांनि नामखौ होनांगोन बिनिफ्राय नैबेवहाय केयार अफ जाय नोंखौ जोथोन लायो दासिमावहाय बेखौ नोंथाङा होबानो जाबाय बिनिफ्राय नोंथांनि बैसोखौहाय बेवहाय होदो बिनि उनाव नैबेवहाय थं लिरदोंना बेवहाय एड्रेसखौहाय नोंथांमोनाहाय बेवहाय एड्रेसखौ लिरबानो जाबाय नोंनि भिलेज पस्ट अफिस पिएस डिस्ट्रिक्ट बेनिफ्राय नैबे रेशन कार्ड नाम्बार लोगोफोरनै बे रेशन कार्ड नाम्बाराहाय बे गोनांथार लोगोफोर मानो होनोब्ला नोंथांमोना रेशन कार्ड गांसेजों नोंथांमोना सासेल' नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर अरुणोदयनि फर्मखौहाय दा बेवहाय रेशन कार्डआ गोनांथार लोगोफोर बेवहाय माखासे गाइडलाइन्स होनाय दंखाबावो नै बेवहाय आसामनि थागिबि जाथारनांगोन ओमफ्राय नोंथांमोनाहाय बेवहाय एमएलए एमपि सिएम इएम बेबायदि नोंथांमोना जानो मोननाय नङा ओमफ्राय जायखिजाया पन्चायतनि राज फसंथान नोगोरनि जायगानि आफादगिरि गावखुंथाय गौथुमफोर बिसडिसिनि सोद्रोमा बेबायदि नोंथांमोना जानो मोननाय नङा होनदों बेवहाय नङाबा एलिजिबल जानाय नङा नोंथांमोनाहाय डाक्टार इन्जिनियार चार्टार्ड एकाउन्टेन्ट बेंकनि खामानि मावग्राफोर उखिलफोर बेबायदि जानो मोननाय नङा होननानै बुंखादों मुलुगसोलोंसालिनि फरायसालिमा जौसिन गेजेर फरायसालिमानि फोरोंगिरि नोंथांमोना जानो मोननाय नङा होनदों बेवहाय जायखिजाया नोंथांमोना हाजिरा मोननाय सरकारि मावफारिया नोंथांमोना जानो मोननाय नङानो बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय ओंखाम संग्रा सानजौफुनि अंगनबादि आशा नायदिंगिरि बिनिफ्राय सरकारि थिखादार आरो बिजनेसमेन नोंथांमोना जानो मोननाय नङा होननानै बेवहाय लिरना होदों लोगोफोर ओमफ्राय साखा खब्रै गारि नोंथांमोनाव थानो मोननाय नङा जाहैबाय दा अब्लासो नोंथांमोना एलिजिबल जागोन बेनिफ्राय नोंथांमोनाहाय नैबेवहाय मुलाम्फागिरिनि मुंसाइ होनांगोन लोगोफोर नोंथांनि नामखौहाय होनांगोन जायनि नामै एप्लाइ खालामगोन अरुणोदयखौहाय बिनिफ्राय बेवहाय मुलाम्फागिरिनि मुंसाइ होबावदो फिन खेबसेबाव बिनिफ्राय कालारखौहाय होबानो जाबाय नों खय थारिखआव फर्मखौ साबमिट होगोन बिनिफ्राय नोंथांनि जायगाखौहाय प्लेस गामिखौ नोंथांमोना बेवहाय होनानै साबमिट खालामबानो जाबाय लोगोफोर दानिया नोंथांमोना मिथिनो मोनबाय लोगोफोर एसेब्लाबो माबोरैहाय फर्मखौहाय फिलआप खालामो आरो नोंथांमोनाहाय बे फर्मखौ फिलआप खालामनानै बिसिडिसिनि चेयारमेन प्रेसिडेन्ट नङाब्ला गाव पन्चायतनि नोंथांमोना मेम्बारफोर थायोना बिथांमोनावहाय साबमिट खोख्लैहैबानो जाबाय लोगोफोर अब्ला नोंथांमोननि अरुणोदय 3.0 नि एप्लाइ प्रसेसाहाय साबमिट जागोन लोगोफोर आरो नोंथांमोना फैबाय थानाय समावहाय नोंथांमोना अरुणोदय 3.0 नि फैसाखौहाय मोननो हागोन दा जोंना बे बिटिसि ओनसोलावहाय जोंहा अरुणोदय 3.0 नि एप्लाइ प्रसेस दासिमबो सोलिगासिनो दं माखासे प्रसेसा दासिमबो जोबाखै बेनि थाखायनो जोंनि बिटिसि ओनसोलावहाय अरुणोदय 3.0 नि फैसाखौ दानो मोनथ'वाखै लोगोफोर नोंथांमोना डिसेम्बरनि 10 थारिखहालागै नोंथांमोना मोनगोन मोना बेखौ रावबो बुंनो हाया लोगोफोर मोनोबाथ' मोजां लोगोफोर दा नैबे अरुणोदय 3.0 नि एप्लाइआ सोलिगासिनो नालाय दा बे अरुणोदय 3.0 नि एप्लाइ प्रसेसा जोबबासो नोंथांमोननो फैसाखौ सोगोन लोगोफोर बिटिसि ओनसोलावहाय ओमफ्राय मोनसे गोजोनथाव खौरां बावदों लोगोफोर जायफोराहाय अरुणोदयनि नोंथांमोना रां मोनो 1250 रां नोंथांमोना मोनो दा अरुणोदयनि रांखौहाय नोंथांमोननो खेबसेनो 5000 रां नोंथांमोननो सोनानै होनो नागिरदों लोगोफोर नोंथांमोना खेबसेनो 5000 रां नोंथांमोना मोननो थांगासिनो दं मोनसिगोन दा मानि थाखाय होनोब्ला जोंहा नैबे फैगौ 2026 मायथाइयावहाय जोंहा मार्च मासनि जोबनाय थिंजायनिफ्राय लानानै ओरै एप्रिल दानसिमाहाय जोंहा एमएलए
इलेक्सन जानो फैगासिनो दङ बेवहाय जोंहा MCC कन्डाक्ट नाङोब्ला बेवहाय नोंथांमोननो अरुणोदयनि फैसाखौहाय सोनो बेवहाय माखासे प्रब्लेम जाहैनो हागौ बेनि थाखायनो नोंथांमोननो खेबसेनो 5,000 रां नोंथांमोननो हरनो नागिरदों दै लोगोफोर सरकाराहाय सोनानै नोंथांमोननि एकाउन्टआवहाय डाइरेक्टहाय 5,000 सोनानै हरसिगोन दा जोंहा फेब्रुवारिनिफ्राय लानानै फेब्रुवारि मार्च एप्रिल मेसिम मास मोनब्रैनिखौहाय नोंथांमोननो खेबसेनो नोंथांमोननो 5,000 सोनानै होसिगोन दै लोगोफोर दा जोंहा सिमा गावनो लाइभनि गेजेरजों फैनानै बुंदों आरो नोंथांमोनहाय अरुणोदयनि फैसाखौहाय नोंथांमोना मोनाखैब्ला नोंथांमोननि बेंकआवहाय नांथाबनानै थादोंब्ला नोंथांमोना मा खालामनांगोननो नोंथांमोना KYC होनांगोन होननानै बुंदों दै लोगोफोर बेजों लोगोसे नोंथांमोननि आधार कार्डआहाय बेंकजों लिंक थानांगोन होनदों बेनिफ्राय आरोबाव जोंहा नोंथांमोननि मबाइल नाम्बार थायो नङा होमबा लोगोफोर दा बे मबाइल नाम्बाराहाय नोंना एक्टिभ जाथारनांगोन जाहैबाय अरुणोदयआवहाय होनाय एक्टिभ जाथारनांगोन मबाइल नाम्बाराबो दानिया आधारजों लिंक थानांगौ जाहैबाय अब्लासो नोंथांमोननि फैसायाहाय हाबगोन दै लोगोफोर दा नोंथांमोना बेखौहाय मोजाङै नोजोर होबानो जाबाय नोंथांनि गासै क्राइटेरियाहाय मोजाङै दङ ना गैया नोंथांमोना बेखौहाय नायना लाबानो जाबाय अब्लासो नोंथांमोननि फैसाया हाबगोन होननानै बिथाङा आसामनिसिम बिथाङाहाय जोंहा लाइभनि गेजेरजों फैनानै बुंफैदों दै लोगोफोर दा नोंथांमोना बिथाङा मा बुंलांखो बेखौहाय ससे भिडिअ क्लिप नायना लाबानो जाबाय दै लोगोफोर अब्लानो आं भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबनोसै অৰুণোদয় আঁচনি প্ৰায় 37 লাখ হিতাধিকাৰীলৈ বৃদ্ধি পাব আৰু আমি ইমানো চিন্তা কৰিছো যে যিহেতু নিৰ্বাচন ফেব্ৰুৱাৰী মাহত হ'ব ঘোষণা মাৰ্চ এপ্ৰিল মে অৰুণোদয় পাব নাপাব মানুহৰ মাজত সংশয়ো হ'ব পাৰে যদি নিৰ্বাচনী আয়োগে নিৰ্বাচনৰ সময়ত আমাক অৰুণোদয় দিবলৈ অনুমতি নিদিয়ে তেতিয়ালে আমি ফেব্ৰুৱাৰী মাহতে যাতে আগতীয়াকৈ 4 মাহৰ অৰুণোদয় দি দিব পাৰো তাৰো ব্যৱস্থা এই বাজেটত আমি ৰাখিছো যদি আমাক অনুমতি দিয়ে প্ৰত্যেক মাহত দি যাব আমি নিৰন্তৰভাৱে দি যাম কিন্তু যদি আমাক অনুমতি নিদিয়ে যে এটো পলিটিক্যাল স্কিম আপোনালোকে দিব নোৱাৰে তেতিয়াহলে আমি ফেব্ৰুৱাৰী মাহৰ শেষতে মে মাহৰ 10 তাৰিখে নতুন চৰকাৰ হয় অৰ্থাৎ মে এপ্ৰিল মাৰ্চ ফেব্ৰুৱাৰী 4 মাহৰ ধন যাতে আমি একেলগে দি দিব পাৰো অনুমানিক 5,000 টকা একেলগে তাৰো ব্যৱস্থা এই বাজেটত আমি ৰাখিব পাৰিছো অৰুণোদয় আঁচনিৰ ধন নিয়মীয়াকৈ পাই থাকিবৰ কাৰণে বেংকৰ একাউণ্টটো কি হৈ থাকিব লাগে KYC know your customer বহুতে KYC নকৰে অৰুণোদয় টকা জমা নহয় চৰকাৰে দি টকাটো মাজত পৰি থাকে একাউণ্টটো নাযায় কিয় একাউণ্টটো KYC হোৱা নাই আপোনালোকে নিজৰ বেংক একাউণ্টটো পৰিষ্কাৰ কৰি ৰাখিব নিজৰ বেংক একাউণ্টটো যদি পৰিষ্কাৰ হৈ নাথাকে তেতিয়াহ'লে অৰুণোদয় টকা আমি খালেও আপোনালোকৰ একাউণ্ট গৈ নাপাইগৈ এইটো হ'ল 1 নম্বৰ 2 নম্বৰ অৰুণোদয় নামৰ আপোনালোকে যিটো মোবাইল নম্বৰ দিছে সেই মোবাইল নম্বৰটো কৰি ৰাখিব কিবা কাৰণত যদি মোবাইলটো পৰিৱৰ্তন হয় চৰকাৰক জনাব তেতিয়া আমি নম্বৰটো আমাৰ লিষ্টত সোমাই ল'ম তৃতীয়তে আজিলৈকে আমাৰ কোনো অফিচাৰ নাছিলে অৰুণোদয় নাপালে আমি ক'ত যাম এতিয়া প্ৰত্যেক ব্লকত এজন অৰুণোদয় সহায়ক থাকিব যদি মাহত টকা নাহে ব্লকৰ অফিচত গৈ আপোনালোকে অভিযোগ কৰিব পাৰিব তৃতীয়তে এটা আমি ফোন দিম আপোনালোকক যদি ব্লকৰ গাঁৱৰ পৰা এই ফোনটো আপোনালোকে ফোন কৰি ক'ব পাৰিব যে মোৰ নাম অমুক মই অৰুণোদয় পাই আছিলো যোৱা মাহত অৰুণোদয় টকা সোমোৱা নাই তেতিয়া আমি লগে লগে এই অৰুণোদয়ৰ একাউণ্টটো চেক কৰি
আপোনালোকক ঠিক কৰি দিম সেইকাৰণে যিটো নম্বৰ আপোনালোকে বাতৰি কাকত টিভিত পাব যদি কোনো মাহত অৰুণোদয় নাপায় লগে লগে আপোনালোকে আমাক জনাব আৰু খুজো মানুহ মানে মৰণশীল ধৰি দিলো মোৰ মা মোৰ আইতা অৰুণোদয় আছে কিবা কাৰণত আইতাৰ মৃত্যু হল বোৱাৰীটো লাগিব কাৰণ একাউণ্টটো আইতাৰ আছে নম্বৰটো আপোনালোকে ফোন কৰি দিলে যে মোৰ শাহু মাৰ মৃত্যু হল এতিয়া অৰুণোদয়টো মোৰ দি দিয়ক সেইখিনি কামো আমি আপোনালোকৰ কাৰণে কৰি দিম যাতে পৰিয়ালটো পৰা বঞ্চিত হৈ থাকিব নালাগে আৰু সবচেয়ে ডাঙৰ কথা মাহলৈকে একাউণ্ট ধুনীয়াকৈ ৰাখিব কাৰণ ফেব্ৰুৱাৰীত এটা মৰমৰ উপহাৰ এটা সোমাব গৈ আছে